दिनै 21 आगस्ट खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव दुलाराय बिटिआर नन प्रभिन्सियेलाइज गुदि गोजौसिन आरो गोजौसिन गेजेर फोरोंगिरि क'अर्डिनेशन कमिटिआ रागा जोंखांनाय फोरमायदों दि आसाम सोरखार आरो बिटिसि खुंथायआ बिटिआर ओनसोलाव प्रभिन्सियेलाइज नङै फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि मुङाव जोलुरबादि फरायसालिफोरनि फोरोंगिरिफोरखौ बाहायगासिनो दं। मोन 10 दाबि दैखांनानै 16 आगस्टनिफ्राय सानबानि हाबाफारि लानानै दुलाराय बिटिआर नन प्रभिन्सियेलाइज गुदि गोजौसिन आरो गोजौसिन गेजेरारि फोरोंगिरि क'अर्डिनेशन कमिटिआ सोमावसारनायनि गेजेरावनो जिल्ला बेंगिरिनि गोजौ गेजेरजों आसाम चिफ मिनिस्टार आरो बिटिआर खुंथायनो मोन 10 दाबिखौ जाफुंहोनो गांसे गोसोखांलाइ दैथायहरो। फोरोंगिरिफोरनि क'अर्डिनेशन कमिटिनि आफादगिरि बिथां उमेश मण्डलआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो दि प्रमद बर'आ बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा बायदियै बिटिआर ओनसोलाव थानाय भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन होनना रायजो राजाफोरनि सिगाङाव फोसावदोंमोन। बिथांनि बे आगानखौ फोरोंगिरिफोरा बाख्नायदोंमोन, जायफोरा बै बोसोरफोराव दरमाहा गैयाजासे फोरोंगासिनो दंमोन आरो इयुननि थाखाय मिजिंनि मोनसे सोरां नुदोंमोन। बेजों लोगोसेयैनो दुलाराय बिटिआर नन प्रभिन्सियेलाइज गुदि गोजौ आरो गोजौसिन गेजेर फोरोंगिरि क'अर्डिनेशन कमिटिनि जानानै सम सम बिटिआर खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि खाथियाव थांनानै बिटिआर गोजोन गोरोबथानि 6.3 दफानि बायदियै प्रभिन्सियेलाइज नङै फरायसालिफोरनि प्रभिन्सियेलाइज खालामनायनि आयदाखौ दैखांदोंमोन। अब्ला बिथाङा रांखान्थियारि जेंनाफोरखौ मख'यो आरो बायदि बायदि जेंनाफोरखौ दिन्थिनानै आसाम सोरखारनिसिम थांनो थिनहरो आरो जेब्ला आसाम सोरखारखौ लोगो हमो अब्ला बे आयदाखौ आसाम सोरखारनिफ्राय बिटिसि खुंथायजों सोमोन्दो थानाय प्रमद बर'निसिम दैथायहरफिनो। बेबायदियैनो 4 बोसोर बारलांबाय बिटिआर खुंथाय आरो आसाम सोरखारा बिटिआर ओनसोलनि नन प्रभिन्सियेलाइज फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ जोलुरबादि बाहायनानै बिटिआर खुंथायआ आसाम सोरखारनिसिम आरो आसाम सोरखारा बिटिआर खुंथायनिसिम दैथायहरगासिनो होननानै दुखु फोरमायो फोरोंगिरि क'अर्डिनेशन कमिटिनि आफादगिरि उमेश मण्डलआ। नाथाय दुखुनांथावदि बिटिआर गोजोन गोरोबथा जानाया 4 बोसोर जाबाय, नाथाय बिटिआर गोजोन गोरोबथानि सायाव बिटिआर खुंथायआ होनाय समायखिराया दासिमबो मोनसे समायखिराल' जानानै दं। फरायसाफोरनि सोलोंथाइखौ खहा खालामनानै बे सोमावसारनायखौ मावफुंनो लुबैयाखैमोन, नाथाय बिसोरो गोबां बोसोरसिम उदैयाव गामसा खानानै दान बान्था गैयाजासे फोरोंबाय थानांगोन नामा होननाबो सोंथि खालामो आरो बिसोरनि नखरनि बाथ्रा साननानै थाबैनो बिसोरनि दाबिफोरखौ सुफुंनांगौ होनना दाबि दैखाङो फोरोंगिरि क'अर्डिनेशन कमिटिनि आफादगिरि उमेश मण्डलआ। उमेश मण्डलआ दुखु फोरमायनानै बुंबावो दि नन प्रभिन्सियेलाइज फरायसालिफोराव फरायनाय फरायसाफोरा बे सोमावसारनायनि जाहोनाव सोलोंथाइ लानायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांबाय आरो गोनांथि जायोब्ला थाखोफोराव उफ्रा सम होनायनि राहा लानाय जागोन। नैथियाव एसटि आरो एससि थिखानाय बिखान्थि थामहिनबा लेङाइ थाखोआव लेङाइ खोन्दो सोरजिनायनि थाखाय गोजौसिन बिजिरसालिया थिरांथा होनायनि सायाव संरक्षण बाचाओ संग्राम समितिआ रागा जोंखांनाय फोरमायदों। कमिटिया मिरुनि थिरांथानि बेरेखायै 21 आगस्ट 2024 एबा दिनै भारत बन्द खावलायदोंमोन। गोबां बेरेखा राजखान्थि दोलोफोरजों लोगोसे दलित आफादफोरा बे भारत बन्दखौ हेफाजाब होदों। बेखौ मख'नो गोनांदि बावैसो सानफोराव गोजौसिन बिजिरसालिया रायजो सोरखारफोरखौ एसटि आरो एससि थिखानाय बिखान्थियाव लेङाइ खोन्दो थामहिनबा लेङाइ थाखोफोर सोरजिनो गनायथि होदोंमोन। बे रायनि उनाव हादोरनि बांसिन बेरेखा दोलोफोरजों लोगोसे गोबां दलित हारिफोरा बेखौ गोख्रोङै हेंथा होदोंमोन आरो मोनसे हेंथा हाबाफारि फोसावदोंमोन। बिथांमोनहा दाबि खालामो दि बावैसो बिजिरसालिजों होजानाय बे बिथोनखौ बोखारनांगौ। हेंथा दिन्थिफुंनायनि फोसावग्रा आफादफोरा रोखा खालामो दि भारत बन्दनि समाव हरखाब सिबिथायनि अनगायै गासिबो सिबिथायफोरा बन्द थागोन। दिनैनि बे भारत बन्दनि गोहोमखौ रायजोनिफ्राय गुबुन रायजोसिम नुनो मोननाय जादों। बे बन्दनि गोहोमा बांसिनै राजस्थान आरो बिहाराव गोग्लैदों। बे मोननै रायजोनि अनगायैबो बन्दनि गोहोमखौ हादोरनि गुबुन बाहागोफोराव नुनो मोननाय जायाखै। बे बन्दनि समाव बिहारनि गुबुन गुबुन लामाफोराव गोबां ट्रेफिक जेंना सोमजिदों आरो राजस्थानाव जायगानिफ्राय गुबुन जायगायाव गोसारद्लानाय जाथायफोरनि खौरांबो मोननाय जादों। थामथियाव महाराष्ट्रनि अकला जिल्लायाव सासे सोरखारि फरायसालिनि फोरोंगिरिखौ साद' हिनजावसा फरायसाफोरखौ गाज्रि आयदा दिन्थिनाय आरो गोबां दानसिम आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनायनि जाहोनाव खानाय जादों। बे जाथाया सोराङाव फैयो जेब्ला फरायसाफोरा गावसोरनि बिमा-बिफानाव फोरोंगिरिनि सायाव अजद होयो। बे फोरोंगिरिखौ 47 बोसोर बैसोनि प्रमद सरदार होनना मिथिनो मोननाय जादों। थाखो 8 नि सासे फरायसाया खुदिया अनसाइ मिरुनि टल फ्रि हेल्पलाइनआव फन खालामनानै मावख'गिरिफोरनो जाथायनि बागै फोरमायना होदोंमोन।
बेनि उनाव खुदिया अनसाय मिरुनि मावख'आरिफोरा फरायसालियाव थांनानै नायबिजिरनायखौ जागायदों आरो नायबिजिरनायनि उनाव फोरोंगिरिखौ हमनानै लांनाय जादों आरो बिथांनि बेरेखायै गिबि फोरमायथि रिपर्ट FIR रेबथुमनाय जादों। केसनि गुदि खिथानि बादिब्ला फोरोंगिरिया थांनाय 4 दाननिफ्राय हिनजावसा फरायसाफोरनो फर्न भिडिअ दिन्थिगासिनो दंमोन आरो बिसोरनि सोलेरनि साबजाथावै जायगाफोराव दांगासिनो दंमोन। FIR नि बादिब्ला साद' हिनजावसा फरायसाफोरा अजद होदोंमोन दि फोरोंगिरिया थांनाय 4 दाननिफ्राय बिसोरनो गाज्रि भिडिअ दिन्थिगासिनो दंमोन। गथ'सा अनसाय आफादनि सोद्रोमाफोराबो मंगलबारनि फुङाव फरायसालियाव थांदोंमोन आरो माखासे हिनजावफोरजों रायज्लायदोंमोन। रायजो आइजो आय'गनि बारग' सोद्रोमा आसा मिर्जाया फोरोंगिरिनि बेरेखायै गोख्रों राहा लानो दाबि खालामदों। पुलिस मावख'गिरिया मिथिहोबावो दि आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना। 4थियाव गुवाहाटीनि 9 बोसोर बैसोनि रियां समानिया हायुङारि थाखोआव जाफुंसारै देरहानो हादों। जयपुराव कैवेलरी फेडारेशन अफ इन्डियाजों खुंजानाय सफ्ट शक्ति हर्स श' बादायलायनायाव रियांसा 2 सनानि आरो 2 रुफानि मेडेल देरहानो हादों। जयपुराव खुंजानाय बे बादायलायनायाव रौनिया BSF, CRPF, नर्दार्न कमान्ड, सागर कैवेलरी स्कुल, राजस्थान पुलिस बल, जोधपुर कैवेलरी एकाडेमी, रयेल ग्लबेल स्कुल जयपुर, आसाम राइफल्स आरो गोबां गुबुन गावारि राइडिं क्लाब बादायगिरिफोरा बाहागो लाफैदोंमोन। बेखौ मख'नो गोनांदि रियांसा गुवाहाटी गुरुकुलनि 4थि थाखोनि फरायसा। बिथाङा नरेश बंदना समानिनि फिसाज्ला आरो बरुणा सीमा समानिनि फिसाज्ला। 5थियाव सोनाब बेंगलाव हिनजावसा डक्टरखौ अनागारि खालामनायनि बेरेखायै हेंथा दिन्थिफुंनाय सोलिबाय थानायावनो आरोबाव फरायसुलिखौ देहायारि गाज्रि बाहायनायनि जाथाय रायजोनि सिलचराव जादों। बे जाथायनि खौरां मोननाय बादिब्ला सासे अट' सालायग्राया सिलचराव सासे फरायसुलिखौ गाज्रि आखु दिन्थिनो नाजादोंमोन। बे जाथाया जादोंमोन जेब्ला आसाम मुलुगसोलोंसालियाव फरायनाय फरायसुलिया मुलुगसोलोंसालिनिफ्राय भारा न'सिम थांगोन। अट' सालायगिरिखौ मुलुगसोलोंसालिनि माखासे फरायसाफोरा गोख्रैनो हमथादों। हमजानाय अट' सालायगिरिनि सिनायथिखौ बद्रुजामान फारुक होनना मिथिनाय जादों। बे समावनो मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरा हमनानै दोननाय बद्रुजामान फारुकखौ पुलिसनो गथायना होयो। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।